खोन्थालाय आं मिथिया इखो बुंनो मिथिया आं मिथिया दे रोङा आं रोङा दिंखिया जायो आरोबा मा जायो आं मिथियालै मिथिया आङो मानो जायो ओइ जाफेर मोनाखै आङो मोनाखै जाफेर मोनाखैथ' र' जोंहा सफैलायबाय दा जोङो बैसागो बोथोरनि आगोलनो जोङो मोसौ थुखैखालिनो जोङो संक्रान्ति सानखालि जोङो बायदिसिना जोङो खांनानै मैगं थाइगं खांनानै फस्लाजों आरो फुंखाजों बायदिसिना बिदिनो गोखा जायो बर'फ्रा बेखौ मानो जायो आरो मा गोखा होनानै जायो बेखौ जोङो माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन जेनेबा मा गोखा जायो बर'फ्रा जे संक्रान्ति दिनाव जों बैसागो दिनाव बर'फ्रा जोंनि थाखाय खुंखा जानाय आरो बेजों लोगोसे मानसिनि थाखाय बहुत बेरामनि थाखाय रैखाथि मोननो हायो होननानै बुङो गोदो गोदायनि मानसिफोरा बिनि थाखायनो जों आरो बै सानखालि बैसागोनि 1 तारिख समाव जोङो थारमाने रायजो राजाफ्रा गोखाखौ बहुत रोखोमनि बेराम आजारनि थाखाय गाहाम मोननायखाय जों बेखौ जों खांनानै जानाय जायो आरो बेनिखायनो मा गोखा जायो मा मोनबेसे जों बे खोनानाय मथे गोदो गोदायनि दिनाव जोङो 101टा बुस्थुखौ जों खांनानै जानांगौ होननानै बुङो आरो बेनिखायनो जोंबो बेखौ खांनानै जानो गोनां जायो आरो 101टा होननानै बुङो मा बेखौ मिथिगोन बेयाव जोंबो एसेबां मिथिस्लाबा आरो मा बुस्थुखौ जोंबो खांफेरा नालाय रायजो राजाफ्रा ओरैनो खुंखा आरो दिंखिया ओमफ्राय बिदिनो मानामुनि आरो खिफि बेन्दों ओमफ्राय बिदिनो पाथ्रि लेवा ओमफ्राय बिदिनो लता ओमफ्राय जोंबो मिथिजोबा नामफोरखौ बेखिनिखौनो बुंबाय आरो बेखिनिखौ मोनब्रै मोनबासो बुंबाय बिथाङा दा जोंहा रायजोफोरनिफ्राय मिथिनो नाजागोन बेहाय दङ गोबां रायजोफोर दङ बेहाय जोङो मिथिनो नाजागोन बायदिसिना गोखा गोदै खांनानै जायो मैगं बानायनानै मा गोखा खाङो देलाय बे खुंखा दिंखिया आरो बायदिसिना मानिमुनि बायदिसिना नागिरनानै एवना जायो आरो खैथासो जायो मथामथि खोनानाय हिसाबै 101टा खोनायो 101टायाव मा देलाय खोन्थालाय आं मिथिया इखो बुंनो मिथिया आं मिथिया दे बायदिसिना जायो मा जायो दे बुं रोङा आं रोङा जों आरो रायजोफोरनिफ्राय मिथिनो नाजागोन नोंथांमोना मैगं फानदों नङा होनबा ना फानदों बर'फ्रा दि बैसागोनि आगोल संक्रान्ति खालि दमासि खालि बायदिसिना गोखा गोदै मैगं खांनानै जायो मा खांनानै जायो दे खुंखा एलासि मानामुनि खिफि फाद्रि माइसुन्द्रि ओमफ्राय नेरसिं बिलाइ बहुद 101टा जायो 101टा जायो ओमफ्राय मा बेखौ खुंखा बिदि जायो आरो बैसागोनि 1 तारिख खालि मानो थाखाय जायो बैसागु बिदिनो मोसौ थुखैनाय बिदिनो बोथोर गोदाननि जायो आरो बे बैसागु नेम थाखाबाय नालाय गोदोनिफ्रायनो बैसागोनि 1 तारिखै खुंखा जानांगौ होननानै ओमफ्राय बे नेमखौ फालिबाय थायो बर'फ्रा मोनसे नेमखौ फालिबाय थायो आरो बिथांनिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन मा मैगं जायो बै संक्रान्ति खालि बेखौ खोन्था दिंखिया जायो आरोबा मा जायो आं मिथियालै मिथिया आङो मानो जायो जाफेर मोनाखै आङो जाफेर मोनाखैथ' र' गुबुन गुबुन रायजो राजा बिथांमोननिफ्राय आरो मिथिनो नाजावगोन बर'फ्रा संक्रान्ति दिनखालि बायदिसिना मैगं थाइगं खांनानै जायो मानो थाखाय जायो आरो मा जायो बेयाव गोदो गोदाय बर'नि नेमखान्थि दंमोन बोराय बुरैफोरा जाखानाय गोदो गोदाय आबै आबौमोना जालाखिनाय फुंखा जानाय माने मोसौ थुखैनानै जोङो दिंखिया बायदिसिना बहुत बुस्थु 100टा बिदखौ नागिरनानै दा नामफोरखौ बुजि मोनस्लाबा बुंनो हाया माखौ मिथिगौ दिंखिया फान्थाव बेनिफ्राय पानियालाव बेनिफ्राय सब बुस्थु मिलायनानै आरो माबा माबि दं बिनि मोनबेसे जायो मथा मथि जों ओरैनो दा बुंनो थाङोबा गोदोनि बायदिबाथ' 100टा बिदखौ जायोनो बेमार आजाराबो खम जायोनो होनबाना बेबायदिखाय दा बेयाव दा ओंखारथ'वाखै बुस्थुफ्रा बेनिखायनो जोंनि गोदो बर' बुंनाय हिसाबै सब मैगंखौनो बैसागोनि गोदान बोथोराव खांनानै जानांगौ आरो दिंखियानिफ्राय हयथ' फान्थावनिफ्राय
बिनिफ्राय पानिलावनिफ्राय फुंखा जानानै बिदिनो जायोब्ला गोदोनि बायदिब्ला गथ' गथायफ्रा मोजां जायो होननानै बुंदों आरो बेमार आजारा खम जालाङो दानि जानो हायोबा मोजां आरो बिदिखौ नागिरनानै बिदिखौ बुंबाय आं बिथाङा मा जायो बेखौ मिथिस्लाबाबाबो जानांगौ बेखौ मोजाङैनो फोरमायदों आरो जोङो बै मादैमोन बिथांमोननिफ्राय आरो सोंनो नाजागोन दे बै मादैनो सोंनि बै मादैनियाव सोंनि मादै आं रायज्लायनो रोङा सोङा मादै मा जायो दे बेखौल' खोन्था मा जायो जों बर'आलाय मा जाया सोबो जायो माखौ जानो बै खिथाबावनांगौ संक्रान्ति खालि जे गोखा गोदै खांनानै जायो गोखा गोदै जाजोबो आरो सोब मैगंखौ खाङो आरो मा दे मा मैगं मोनो बायदिसिना थाराय मैगं माबा मैगं सिब्रु सोब गोखा गोखै मैगं मोननाय मानि खारौ खान्दाय होनो बेखौबो थाराय मैगं बिनिफ्राय गैला आरो मा हाग्रानि मैगंआनोसै माबा खुंखा मैगं होनो बेखौसो बिदि जायो मानो थाखाय जायो हा मानो थाखाय जायो मानि थाखाय जों माबा मोसौ थुखैनायाव जानांगौ होनो मोसौ थुखैनायाव जायो मानि थाखाय जायो बेखौ मिथिला जोङो मानो थाखाय जायो बिथाङा मोनथिया होनना फोरमायदों जों आरो गुबुन बिथां मादैनिफ्राय आरो मोनथिनो नाजाबावगोन मादैनियाव सोंथामसै मा जायो दे खोन्थादो मा जायो जोंलाय मा जानायखौ खोन्थाबावनो बै संक्रान्ति खालि दे बायदिसिना जायो मानो थाखाय जायो बेखौलाय जोङो बोसोर गोजामखौ बिदाय हरनो थाखाय गोखा गोखै मैगं खांनानै जायो गासिखौबो मा जायो ओमफ्राय जोङो ओरैनो गोखा गोखै दिंखिया जायो खुंखा जायो खुन्थाइ जायो बायदिसिना हाग्रा बंग्रा खांनानै जायो आरो ओमफ्राय बिदिनो दाउ मोनबा दाउजों एवजायो अमा बेदर मोनबा अमा बेदरजों जायो बेनो आरो जोङो जमा बोसोर गोजामखौ बिदाय हरनो थाखाय जमा एवनानै जायो जमा जुमाय लोंलायलायो जोंना जुमाय लोङो बर'फोरना आरो जों गोदान बोसोर अखानायैसो जायोना अखानायै बोसोर गोदानाव जोंना फुजा होलायबाय बैसागुनि बिनि उनाव जोंहा रंजानाय बाजानाय जालांबाय आरो बैसागु फालिबाय आरो जोङो ओमफ्राय बिथाङा फोरमायदों जे मा गोसोआव गैजोबाबो बिथाङा जायो बेखौ फोरमायदों नै मादै सासे नोंथाङा मा मैगं फानदों मा मैगं फानदों बियो खुदुना मैगं मैथा मैगं फाथो मैगं मैथा बांगाल आलुबो फानदों लावबो फानदों बेनो जाबाय दे गैला मा जायो बे संक्रान्ति सानखालि बर'फ्रा जानायालाय बिदिनोसै गोखा गोखै जाबाय अमा बेदर एवजाबाय मोसाबाय गैला जोब्बाय बिथाङा फोरमायदों जे अमा बेदरजों जायो ओमफ्राय रंजायो बेखौ बिथाङा फोरमायदों बै जों मादैमोननिफ्राय आरो मोनथिनो नाजागोन माखासे मादैमोना बेहाय मैगं थाइगं बर'नि बाजार बियो बे बर'नि बाजाराव बिथांमोना बायदिसिना फाननायखौ जों नुनो मोन्दों दा ओइ मादै सासेनिफ्राय आं सोंनो नाजागोन मादै जोङो जिथु बैसागो बोथोराव बायदिसिना जोङो संक्रान्ति सानखालि खांनानै जायो बै मा खांनानै जायो जोङो बैसागु बोथोराव फुंखा खांनानै जायो दिंखिया आरो बे थाराय बेफोरबायदि खांनानै जायो आरो खान्थाल फिथाइ थाइजौ फिथाइ बेफोरबायदि खानानै जायो आरो बैसागुआव मानो थाखाय जायो बैसागुनि नामाव जायो आरो मोसौ थुखैनायनि थाखाय बेफोरनि थाखाय जायो दा बिथाङा फोरमायदों जे बैसागो बोथोरनि जिथु बिनि थाखाय जायो होनना बिथाङा फोरमायदों जों आरो रायजो राजा बेहाय दङ बिथांनिफ्राय बै मादैनिफ्राय जों मोनथिनो नाजागोन मा जायो बेखौल' खोन्था जोंना बर'फोर नालाय बिदिनो बैसागु बोथोराव खनसेल' मैगं थाइगं बायदिसिना 101थासो मैगं खांनानै जायो जोङो मानामुनि दिंखिया सिब्रु ओमफ्राय सनाफुलि रुपाफुलि एलान्सि दाउ फेन्दा बहुद बुस्थु खांनानै जायो आरो जों थारमाने मानि थाखाय माने बोसोराव खनसेल' जायो नालाय बेमार आजार जेनेबा खारथों होननानै जेबो बर'फोरनि माबायाव जेनेबा जेबो जायैनि थाखाय नेमखौ फालिनानै जायो गोदो गोदायनि दंखायो नालाय बेखौ खुंखा बायदिसिना बिदिनो गोखा गोखै खुन्थाइ नारा बिदिनो बायदिसिना होनानै जायो आरो जोंना बर'फोरा बेदरजों
बेदर गोरान जोङो मोसौबो थुखैनाय नुयो बे होमबाखालि मोसौखौ मानो थुखैयो मोसौखौ मानि थाखाय बोसोराव खनसेल' थारमाने बिदिनो गोदो गोदायनि नेमखा नालाय मोसौफ्रा जेनेबा मोजाङै थानायनि दुरुंफोरखौबो सोलायो गाननाय जोमनायफोरखौबो गासिबो जेनेबा मानसिफोरा गोदान मिथिंगा महर जाबाय नालाय गोदान नालाय ओंखायनो मोसौफोरखौबो बिदिनो गोदान थुखैनानै मोनाबिलियाव फुजा फाथाल होनानै माबानोसै आरो दुरुंखौ गानस्लायहोनोसै आरो बिदि खालामो आरो दा बर'फोरनि माबा नालाय गोदोनि नेम बियो फुंखा जानाया बेखौ बे मादैया मोजाङैनो फोरमायनो नाजादों आरो जोङो आरो ओरै गुबुन बिथांमोननिफ्राय मोन्थिनो नाजाबावगोन नै मादै सासे दङ बेनिफ्राय जोङो मोन्थिनो नाजागोन मादै मा जायो बेखौल' खोन्था मा जायो मा जायो आरो बिदिनो मानामुनि जायो दिंखिया जायो बिनिफ्राय आजोनाय बिबार जायो दाउ फेन्दा जायो थास' बिसं जायो सोबखौनो जायो आरो पटलबो जायो पटल बिलाइफोरबो सोबखौनो जायो मानो थाखाय जायो बोथोराव खनसे नालाय बोसोर गोदाननि जायो आरो नंगौ बोथोराव खेबसे बोसोर गोदाननि जाहाथे बेमार आजार जाया बेखौ बिथांमोना फोरमायनो नाजादों मादैनिफ्राय मोनसे सोंनो नागिरदों दे मोसौ थुखैयो मोसौखौ मानो थाखाय थुखैयो होननानै नोंसोर सानो बे बोसोराव बैसागो बोथोरावलाय मोसौखौ थुखैयोबासो मोसौफ्रा जेनेबा बोसोर बारायलांनायनि थाखाय फुजा होयो बिदिनो मोनसे मा होयो फुजा होनायाव लाव फान्थाव ओमफ्राय थावा बिबारफोरखौ बिबार मालासो आराम सुनानै गानहोनानै आराम फोथा फोननानै थुखैनांगौ आरो फुजा सोरबा होनाया होयो दाउ हाथारनानै माबानानै फुजा होयो सोरबा होयिया होआ होनायफ्रा होयो ओमफ्राय बिदि संक्रान्ति खालिनो जे बर'फ्रा बायदिसिना खांनानै जायो बे मा खांनानै जायो खांना जानाया जों 100ता बिद खालामना जायो आरो मा बहुद दोङो दा बुंजोबनो हायाना 100ता गाहाम खांना जायो जानाया जोङो ओरैनो मोननैसो जिखिनि हायो मोननैसोआ बिदिनो मैथा सिख्लाफोरबो दङ ओमफ्राय बे पटल बिजौ दिंखिया बिजौ आरो बे खान्थाल गोरलै मुसिनाया बेफोरखौबो होयो आरो ओमफ्राय सब बायदि दोङो मानामुनिफोरखौबो एफा होजोबनानै मुलि बायदि बानायनानै दाउ मासे सिथारबाय जाबाय आरो बिथाङा मोजाङैनो फोरमायनो नाजादों जे मानो जायो जितु बेमार आजार जाहाथे जाया मोसौखौ मानो थुखैयो बेखौबो बिथाङा मोजाङै फोरमायलांबाय जोङो बिदिनो बैसागो बोथोर संक्रान्तियाव मा जायो बेखौ जोङो माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय जों मोन्थिनो नाजादों आर'नाइ रादाबनिफ्राय जों बेखौ रायजोफोरनो जोङो दिनै दिन्थिनो नाजादोंमोन बेखिनियानो